आच्चा रुंसारि जि प्रसान्त बसुमतारी बिथाङा गोलाव सम बर' जातिनि गावखौ बावसोमनानै हाबा मावबाय थादोंमोन। दिनै हरखाब बिथाङा रुंसारि जालांबाय। बे समाव नोंथांमोना दिनै बे सारादुआव नुजाथिफैना मा फोरमायनो सानदों? आच्चा गिबियावनो नोंथांमोननि बड'लेण्ड रादाबनिसिम आरो इउनाइटेड निउसनिसिम थोजासे साबायखर बावहरबाय। आरो दिनैनि बे प्रसान्त बसुमतारीनि जोबथा बिदाय सारादुआव नुजाफैनाय मोनफ्रोमबो दल संगठन आरो खाथि खालानि रायजो राजा आरो लोगोसेयैनो मोनफ्रोमबो धोरोमनि आइ बाबामोन, नोंथांमोनखौ गिबियाव प्रसान्त बसुमतारीनि जानानै जों नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायनो सानदों। बिथां प्रसान्त बसुमतारीया आवगोलनिफ्राय गावनि मावनाय हाबाफारिफोरखौ जोङो दिनै फारियै बुंलांनो नागिरदों। बिथाङा सासे गोख्रों बर' जातिनि खामानि मावग्रा बेक्तिमोन। बिथाङा 1987 2 मार्चआव जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सेपारेट स्टेट सोमावसारनायनि आन्दलन लादोंमोन, बे आन्दलननि सोमावसारनायाव बिथाङा मैखोमैनो सानजा गुफुर आन्चलिक बर' फरायसा आफाद जानानै बाहागो लादोंमोन। आरो लोगोसेयैनो बे समाव जोंनाव जे दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय मोनसे VF अथवा भलन्टियार फर्स मुङै मोनसे आफाद दङमोन। बे आफादनिनो बिथाङा सानजा गुफुर आन्चलिक भलन्टियार फर्सनि कनभेनर जादोंमोन आरो बिनि 2 बोसोरनि उनाव चेयारमेन जादोंमोन। चेयारमेन जाखांनायनि उनाव 1993 आव जेब्ला BSc एकर्ड जायो, बे BSc एकर्डनि उनावनो बिथाङा भलन्टियार्स फर्सनि जानानै सारेन्डार जादोंमोन। बरफुख्रिनि मोनसे गेलेग्रा गुवार फोथाराव मोनसे सारेन्डार सेरेमनि लादोंमोन। बे सारेन्डार सेरेमनियाव बिथाङा सारेन्डार जादोंमन आरो बिथाङा गभर्नमेन्टनिफ्राय माखासे अनसुंथाइबो मोनदोंमोन। बिथांमोना गारि लादोंमोन, गारिखौबो बिदिनो 5-6 बोसोरसो मोजां सालायदों। बेनि उनाव बिथाङा मोजांनो स्टाडि खालामफिननानै सयदार कलेजाव फरायदोंमोन। आंजोंनो एखे क्लासमेटमोन कलेजावबो हाइ स्कुलावबो। बिथाङा कलेजाव थानाय समावबो स्टुडेन्ट इउनियननि सयदार कलेज स्टुडेन्ट इउनियननि AGS हिसाबै देरहादोंमोन। जोंनो बिथांखौ देरहाहोदोंमोन। एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथाङा देरहादोंमोन। बेनि उनाव बिथाङा कलेजखौ नागारखांनायनि उनाव मोनसे राजखान्थि दोलोआव बाहागो लादोंमोन। रायजो राजाफोरनि खावलायनाय आरो रायजो राजाफोरनि बिथोनाव बिथाङा समाजखौ दैदेनलांनो होननानै दिनै राजखान्थियाव मैखोम बाहागो लादोंमोन। गिबियाव बिथाङा नेशनेल कंग्रेस दलनिनो उत्तर कलाबारि पन्चायतनि मण्डल प्रेसिडेन्ट जादोंमोन। बेनि उनाव बिथाङा मण्डल प्रेसिडेन्टनि उनाव उत्तर कलाबारि गाव पन्चायतनि प्रेसिडेन्ट जादों। उत्तर कलाबारि गाव पन्चायतनि प्रेसिडेन्ट जाखांनायनि उनाव जिल्ला उत्तर कलाबारिनि ZPCबो जादों। फुलसुयदार ब्लकनि ZPC जादोंमोन। दा बिथांनि मावबोनाय अबदानखौ जों दिनै थोजासे बावनो हाया आरो बिथाङा जोंखौ हाजासे दुखु दाहा होनानै थांबाय। बिथांनि थांनायाव जोंहा बर' जाथि एबा ओनसोलनि रायजो राजाफोरनि थोजासे खहा जाबाय। बेखौ जों मा राहाजों बबे बिबुंथिजों जों सुफुंनो हागोन जों सानस'नो हायाखै। जेखियानो जाया मानो बिथांनि मावनाया दांनाय गासैबो बिथाङा हारिमुआनो जा थुनलाइयानो जा जेरावबो मोजां बाहागो लाबोदोंमोन आरो रायजो राजाफोरनो मोजां सुबुरुन आरो मोजां आदेश मोजां बिबुंथि जेरावबो आखा फाखा बिथाङा बाहागो लाबोनानै हेफाजाब होदोंमोन। दिनै साफ्रोम रायजो राजानि बे सानजा गुफुर आन्चलिक बा गुफुर ओनसोलनि रायजो राजानि दुखु बिखायाव हाजासे दाहा गालांनानै बिथाङा दिनै रुंसारि जालांबाय। बिथांनि रुंसारि जालांनायाव जोंहा थोजासे दुखु दाहा थाबाय आरो सुफुंख'नो हायै मोनसे जिउ जारिमिननि मोनसे जारिमिन हिसाबै थालांबाय। बेखायनो जों बिथांखौ जाहाथे बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों जों बेखौनो कामना खालायो। बिथाङा दिनै गावनि अनजालि बिसिखौ गारनानै थांबाय। फिसाजो सानै दंमोन, फिसाजो सानैखौ गारना थांबाय। बिफा गैला, बिमा गैला, फंबायबो गैला, बिनानावफ्राबो गुबुनाव हाबा जाजोबनाय। दा न'खरखौ सालायनो रावबो गैया। गामिनि रायजो राजा दङ आरो लोगोसेयैनो न'खराव गावनि अनजालि बिसि थाबाय आरो फिसाजो उन्दै सानै, बेल' आरो। दा बिथांनि जाहाथे जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै
थाहैथों जायगा मोनथों जों बेखौनो आबाद मावनानै खोन्थालांबाय। आदसा आरो बिथाङा गोबां खेथियकमोनबो आबाद मावना साहा बागान दंमोन दिनै बिहा 18-20 बिगा साहा बागान दङ दिनै बेखौ बिथाङा सालायबोबाय थादोंमोन बेजोंनो न'खर खुंदोंमोन आरो न'खराव गोबां दुब्लि बारि माइ फोथाराव माइ आबाद बोथोरनि उनाव बोथोर खेथिफोरखौ बरनबाय थादोंमोन दिनै बिथांनि माखासे न'खर सालायनायाव बिथाङा गोबां हेफाजाब होदोंमोन नाथाय हरखाब रुंसारि जानायाव बिथांनि न' बांखौ बिथाङा लुस्लाबलांनो हायाखिसै आद्रा थालांबाय बे आद्राखौ जाहाथे ओनसोलनि आरो गामिनि रायजोफ्रा हेफाजाब होनानै हिन्जावजों माखासे बिथोन होनानै जाहाथे बे आद्रा थालांनाय न' बागानफोरखौ मोजाङै मेनेजमेन्ट खालायनो बिथोन होयो बेनि थाखायनो खावलायनाय थाबाय आरोखि आरो लोगोसेनो दिनैनि सारादुआव जेसेबां नुजाफैनाय रायजो राजा भक्त बाबामोनखौ बे गोसो गोरबोनिफ्राय जोङो खावलायहरनानै बेखिनियावनो दिनै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'नाय जाबाय। गोजोन्थों।